एबसुआ दुधनै जाथायनि दायनिगिरिफोरखौ फासि आरो 20 लाख रां खहा सुफुंनाय दाबि खालामदों। गवालपारा जिल्लानि दुधनैयाव उन्दै बैसोनि सानै बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय आरो जाथायनि बागै खौरां लानो थांनाय हिन्जावसानि बिदाखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनो दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दुधनैयाव जानाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनांगौ होनना दाबि खालामनानै मंगलबारखालि मिरु एबसुनिफ्राय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम पुलिसनि डिजिपि आरो गोजौ बिजिरसालिनि चिफ जास्टिसनो गोसोखांलाय गथायनाय जायो। क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि जोहै बे दाबिलाइखौ दैथायहरदों एबसुआ। मख'नो गोनांदि थांनाय 3 मे खालाराव गवालपारानि दुधनैयाव सानै बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय आरो 5 मे खालाराव जाथायनि सायाव सावरायनो थांनायाव 22 बोसोर बैसोनि हिरनमै खाख्लारि आरो गामिनि सुबुंफोरजों लोगोसे भिटिपिनि सोद्रोमाफोरखौ दायनिगिरि नखरा गाज्रिथारै बुना हरदोंमोन। बे जाथायाव गोब्राबसिनै जखम जानाय हिरनमै खाख्लारिया थांनाय 16 मे खालि गुवाहाटी जिनार्सि हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जायो। बे जाथायखौ एबसुनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायना सोंखारियो आरो बे जाथायनि दायनिगिरिफोर फारियै धन आली तालुकदार, बाहार आली आरो रेहमान आलीमोनजों लोगोसे धन आली तालुकदारनि बिदा सेकबर आली आरो बिब' पारमिना बेगमखौबो हिरनमै खाख्लारिखौ बुथारनायनि दायाव फासि होनांगौ होनना दाबि खालामनानै गिबि मन्थ्रि डिजिपि आरो चिफ जास्टिसनो गोसोखांलाय दैथायहरदों। बेनि अनगायैबो हिरनमै खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां खहा सुफुंनाय होनांगौ होननानै एबसुनिफ्राय दाबि खालामनाय जादों। एबसुआ दुधनै जाथायनि दायनिगिरिफोरखौ फासि आरो 20 लाख रां खहा सुफुंनाय दाबि खालामदों। गवालपारा जिल्लानि दुधनैयाव उन्दै बैसोनि सानै बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय आरो जाथायनि बागै खौरां लानो थांनाय हिन्जावसानि बिदाखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनो दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दुधनैयाव जानाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनांगौ होनना दाबि खालामनानै मंगलबारखालि मिरु एबसुनिफ्राय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम पुलिसनि डिजिपि आरो गोजौ बिजिरसालिनि चिफ जास्टिसनो गोसोखांलाय गथायनाय जायो। क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि जोहै बे दाबिलाइखौ दैथायहरदों एबसुआ। मख'नो गोनांदि थांनाय 3 मे खालाराव गवालपारानि दुधनैयाव सानै बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय आरो 5 मे खालाराव जाथायनि सायाव सावरायनो थांनायाव 22 बोसोर बैसोनि हिरनमै खाख्लारि आरो गामिनि सुबुंफोरजों लोगोसे भिटिपिनि सोद्रोमाफोरखौ दायनिगिरि नखरा गाज्रिथारै बुना हरदोंमोन। बे जाथायाव गोब्राबसिनै जखम जानाय हिरनमै खाख्लारिया थांनाय 16 मे खालि गुवाहाटी जिनार्सि हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जायो। बे जाथायखौ एबसुनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायना सोंखारियो आरो बे जाथायनि दायनिगिरिफोर फारियै धन आली तालुकदार, बाहार आली आरो रेहमान आलीमोनजों लोगोसे धन आली तालुकदारनि बिदा सेकबर आली आरो बिब' पारमिना बेगमखौबो हिरनमै खाख्लारिखौ बुथारनायनि दायाव फासि होनांगौ होनना दाबि खालामनानै गिबि मन्थ्रि डिजिपि आरो चिफ जास्टिसनो गोसोखांलाय दैथायहरदों। बेनि अनगायैबो हिरनमै खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां खहा सुफुंनाय होनांगौ होननानै एबसुनिफ्राय दाबि खालामनाय जादों।